गोजोननाय जासिबाय बिथाङानो जाबाय बारग' डिपुटि चिफ बिटिसि आरो दा जोंनि गेजेराव दंबावो आथिखालनि MCLA मानाव गेदेर धनेश्वर गयारि बिथांखौबो जों गिबियाव गांसे आर'नाइजों मान बावनानै बरायनानै लाग्रोनोसै बिथांखौबो बरायनो खावलायबाय। बे हाबाफारि हिसाबै गिबि हाबाफारि फिरफिला गौथुमनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव आवगायदों। दिनैनि बे फिरफिलाखौ बिरहोगोन बे जोंनि दुलाराय बाथौ गौथुम क'क्राझार जिल्लानि मानाव गिदिर आफादगिरि जितेन्द्र बसुमतारी। बिनि सिगां सिगां रायजोफोरखौ खावलायनो लुबैदों बे फिरफिलाया गोजौआव बिरनाय लोगो लोगो जाहाथे बयबो फिरफिलाखौ मान होनानै आर'ज खननायजों खनफायै बायखा आखाइ खबजोबनानै जाहाथे मान होयो बेखौ बयखौबो खावलायबाय। जों बिदिब्ला फिरफिलाखौ बिरहोनोसै। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव आं क'क्राझार खोला बियाबनि नेहाथारिखौ दैदेननानै जोंनि आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुम क'क्राझार जिल्लानि आफादगिरिखौ फिरफिला दैखांनायाव मदद होनो थाखाय खावलायदों। गनेन्द्र बसुमतारीखौ खावलायदों बिथांमोना जाहाथे आफादगिरिजों मदद होनानै दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव मदद होयो। फिरफिलाया गोजौआव बिरनाय लोगो लोगो जाहाथे बयबो मान होनानै आखाइ खबजोबनानै खुलुमो आरो आर'ज हान्जाया आर'ज खननानै जाहाथे दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय मान बावो खावलायबाय।
आफादगिरिखौ बेनि सोमोन्दै गुसुङै बिबुंथि लाखिनो आं गोसो गोथारै खावलायो। दिनै नैबे गोथार थावनियाव तामहिनबा बावखुंग्रि हाजोनि दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ थानसालियाव दिनैनि बे गोथार गोदान बोसोराव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोनानै नोंथांमोननिसिम बोराइ बाथौनि दहाय लानानै खुलुमबाय। दिनै बे गोथार दिनाव नुजाफैनो हानाय जोंजों हांख्रायनानै लिंजाबोनाय मानाव गेदेर टिपुसिनि बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ मानाव गोदान मुस्रि खाम्फा बरगयारी, लोगोसेयैनो आथिखालनि बावखुंग्रि बियाबनि MCLA मानाव गेदेर दनेश्वर गयारी आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जिल्ला आफाद दियाब आफादफोर आरो सिबियारि रायजोफोर बिनि बिबानगिरि बयखौबो आरो लोगोसे माइनाव आरो दौरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मागो फोरबोनि गिबियावनो खुलुमनाय बरायनाय आरो बोर सारस्रिनाय थाबाय। दिनैनि बे गोथार दिनाव जोङो बुंनो थाङोबा जुनियायै तामहिनबा गिबि खेब जिल्ला नाङै मागो फोरबोखौ बावहाय फालिजेनदों आरो बे फालिनायनि गेजेरजों जोङो बेखौनो नोजोर होदों जे बे बावखुंग्रिया मोनसे गोथार थावनि, बाथौ धोरोमनि गोथार थावनि होननानै गोदो गोदायनिफ्रायनो फोथायबोनाय बाथ्रा दङ। बेखौ जोङो दा एसे उनाव सावरायगोन, जोंनि बुंथिगिरिफ्रा बेखौनो रायखांगोन, बेखौ मिजिंथिबाय। जेखियानो जाया मानो बे गोथार थावनिखौ जाहाथे जोङो निस्थार थावनि हिसाबै जों बयबो गनायनानै दिनैनि बे गोथार थावनियाव दुलाराय बाथौ गौथुमा जिल्ला नाङै थखयै जा क'क्राझार बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि गाहायै लिंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारीनि इनिसियेटिभजों नाजानायजों बे हाबाफारिखौ मावफुंनो जोङो दिनै हाबाय आरो बावहाय ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिबो मदद मोनबाय। बे हिसाबै गिबियावनो नोंथांमोननिसिम आङो जिल्लानि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि बे फिरफिला मोनबा गाबनि फिरफिला, बे मोनबा गाबनि फिरफिलाया मोनबा गोथौ सान्थौखौ फोरमायनानै दाजानाय बानायजानाय फिरफिला। बेनि ओंथियानो जाबाय बार, हा, दै, सान, अर, अख्रां, मुलुगनि सोरजिगिरि, जायखौ लानानै हारसाफ्रा पन्चतत्व होननानै बुंदों। जोंनाबो बे 5 तत्वजों लानानैनो बे दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ बे फिरफिलाखौ नाजावनानै लादों। दा जोङो बे फिरफिलानि सिङाव थानानै बोराइ बाथौखौ सिबिनानै जाहाथे सान्थि गोजोनै जिउ खुंलांनो हायो बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। आरो आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै, मानोना जोंहा गोबां गोलाव हाबाफारि दङ। बे हिसाबै दिनैनि गासिबो हाबाफारिफोरखौ जाहाथे बयबो गोसो गोरबो बाउनानै गोसो होथाबनानै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंनो हायो, बिनि थाखाय खावलायबाय आरो बावहाय बाहागो लाफैनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर हरनानै आंनि
नैबे सुंद' बिबुंथिखौ बावनो फोजोबबाय। दहाय आफा बोराइ बाथौ गोजोनबाय। साबायखर बिथां आफादगिरिया गावनि मोनदांथिखौ दिनैनि बे बुब्लियाव फोरमायबाय। दा जों बिदिब्ला फैदो जे थांखिनिसिम लानानै दिनै जों बे हाबाफारिखौ आफादखौ आर'ज गाबनो लाहार फाहार खालामदों। बे हाबाफारियाव जों आगान सुरदोंनि